Buka doon ba? No. Ayah, kamu dulu. Dulu. Tahan. Helikopter. Ay, mami, subra siri. Lihat di sini nih. Kamu lihat terus kan? Mami, देखा काय Papa आ रहा है ना सुब्रा पापा आ रहा है ठीक है Alright, Mama, sit down and write. मैंने क्या टच किया है हाँ क्या टच किया है कंप्लीट हो गया जल्दी चुपचाप लिखो
देखो लेखा मत आए अंदर आ जाओ ठीक है और इसके बाद और है बहुत सारा नो नो अभी नहीं। ये आरसी का बात है आरसी का बात है ऐसा नहीं बोलते एग्जाम होने वाला है ज्यादा टाइम नहीं है जीत मत करो पहले भी बार भाई भाई आ जाओ मामा भाई सिंह भी डांग बार हो ôi mami bây giờ siêu bây giờ ban của em thẳng bao bây giờ thẳng phải phải ăn là phải biểu phải siêu phải rồi được phải Cậy cái mà Cậy cái mà
कंप्लीट नहीं किया है आ जाओ तो अच्छे से लिखना ठीक है देखने को तो मिल जाएगा ना बाद में वो तो गैला उसुखसो बेहाबो बाबा नायनोनो जारलासो
सानडे मानडे ओमफ्राय जानुवारि फेब्रुवारिया मोनथिबाय नों मानो जिद खालामखो हामाना नों गुड गार्लखाना अबेया रेनु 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 रेनुआ हिनजाव रेनु मीना Minu, Minu. Renu, Minu and I study in the same class. Same class malah bukan. Huh? Same class malah. And Renu, Minu and Acha study in the same class. 이거 फरायदेरदाना इजिसिन जानायनि मोनथिबाय बै लिरखाङाखै दा इखौ फेमिनिन मेस्कुलिना लिरखांबायथ' होलाय बिलाय नों लिराखै इखौ मुझे लगा कि तुमने लिख लिया से ब्रेक टाइम दे थांग दे Papa, 10 minutes. दे
आली ना नवरा आजीकडे नवरा नक्की लेखाने वाचला आहे
मामा आंकोला मेथाइ हरबाय नै आंकोला दादानोबो दे जेलेबि ओमफ्राय नै बेखौ मा होनो केक ना काप केक मिस्टि कालागन जानोसै अके जादो दे
दिपक बाजै मा खालामदों नों नै खामानि मावगासिनो दं आरोना खामानि मावगासिनो नै ओमफ्राय जोंहा एसे जाग्रा लोंग्रा मोनदों थांलाय मा दादा फैबाय थांलाय थांस'ना थां दे दोनथ' आबाब दिपक बिबोनां बबेनि जाखो एसे खिन्थाहरदो दे जानोसो लुगैलायसिगोन नै जाग्राखौसो खिन्थाबाय आरोना आं जानोसै आंबो बेखौ मिथा एकदम मिथा जानायनि दिपक बिबोनां बबेनि खोन्थाहरदो दे बाजैनो गोथावथ' जाबाय आं नै जाबाय लुगैदोंना मिथा आरो गासिबो ना बबेनि खिथादो आदसा गरेस्वरनि दा मा खालामदों नों जादो मा दादा फैबायना दे 50-50 रानदो दादाजों नोङो दे दा दादाया रानथोंसै ना दं ओरैनो उन्दुना फुङाव खयथायाव सिखारनाय औ आं क'क्राझारनि मिथिदों क'क्राझारनि होननानै ना आन्दाज खालामना बुंदों आदसा आरो उन्दुफिनबावबाय आरोना माने ओरैनो थायोब्ला निन फैखायो आरो बिसनाफ्राव थायोबाथ' उन्दुफ्लांबावोसो जानो हाला आं गोदैथार ओइ नै आंखोला फैबायना सुटियाव बाबाना आइफन दं बे माथो जागोन जेबो नङाना जादो नों टिउसनाव थांदोंमोन आरोना फिसालाया जाफैबावदो माबायदि फरायना फैखो नों नोंखौ नुनायावनो क'क्राझारनि सानखादों आं आदसा क'क्राझारनि सानखादों नामा गरेस्वर देलाय आगैनोबो होदो 50-50 बियो जानो लुगैदों बेखौ नोंजों राननानै जानो होननासो दोनदों बेखौ मिथिबाय राननानै जादो गरेस्वर ओरै अदालगुरि ने गरेस्वरा थांफेरनाय जायाखै दे खोनाबाय थायोल' आरोना गरेस्वर ओरै रङियायाव सासे दङ आंनि हासबेन्डनि लोगो आरोना लेंहरबाय थायो बेसिमखौनो सहैयाखै दासिमबो एसे उनाव नायनोसै र' क'क्राझाराव फैबायना बिबोनां सोरो आं बे जुलाफिखौ जाबाय गोदैथार दे आं बेखौ जानोसै होनबालाय मामिया होबाय नै आंनो आं जाला रङियाबो खाथि जायो आदसा रङियानि दाखालि आलासि फैदोंमोन आरो फरेस्टनि थाखाय खारनो फैदोंमोन आरो दाखालि मारै जाखोथाय रिजाल्टफ्रा मिथियासै बुंदों आरो थांबाय आं क'क्राझाराव जोंना BTC खाथिथार आरोना सेक्रेटारि अफिस खाथियावनो जोंना जादो जानो हालाबा दोनथ' दाहाय जागोन दे
जानो हायाबा दाहाय जागोन दे दै गांबाय दे ए बिनिसो खाथि जायो औ खाथियावनो जोंना बिबोनाङा दा मा खालामो एसे खिन्थाहरदो दे बाजैनो नैलाय दै लोंदो मेङो दे सान्दुं गोसायाव ओरै ओरै खालामबाय थानाङा लोंसननाङा गोदाव बिदिबाथ' नों माहाजोनथारलै नों बाजैनो आयै बाजैखौ माहाजोन सानहरबाय नामा आं माहाजोन नङा गोरिबसो आं माहाजोन बायो माहाजोनखौ बायो आं एकदम मिडिलाव थानो लुगैयो आरोना ओमफ्राय गावखौ खिन्थायासै आरो मा खालामो दा खोन्थाबासो ना बाजैया मिथिगोन अमा जानो ना दाउ जानो दाउ लायनोसै ने दाउखौनो लायनोसै हेल' बिबोनां खोन्थादो नेगासिनो दं आं अमा जा आं माने गोसो जादों आरो आं ओरैजायहाय मोनसे रेडि खालामना लादों नै खुमब्रा नोंसोर मा होनोथाय सानजाथिंजाय रायलायनाया एसे बेलेग बेलेग जायो नालाय खुमब्रा हाना लादां नै बेनो 20 थाखानि क'क्राझारावहाय सैसेयानो 20 थाखा बेबायदि उफाय गैया बायनानै जानांगौ आरो अमाजोंबो मिलायो एक्सुलि दा नायनोसै मा जायो दसे नोंजोंहाय रायलायनानै थांनोसै आरोना आङो उफाय गैया आयौ फिसालाया आंना फुल गायनाया रानबायहाय सायावसो दोनसै आं थालिर फुलमोन आरोना सान्दुङाव थाबाथाय रानो मानो होनब्ला बियो सायहानिसो नालाय खुमब्राखौनो होनो दे जोंबो आदसा फुल गायनाया आंना दा मा खालामो बिबोनाङा खोन्थाहरासै आरोना आंनो दसे नोंनि थाखाय टाइम होना रायलायनोसै आरोना देनां आंबो मालाबा मामोनलाय गरेस्वरमोन ने नोंसिनिया गरेसाव थांबाय बायबा हाबफैनो आरोना बिबोनांनाव सिनायफ्लाङा माथो थैलांखांनानै कमेन्ट नाय आं बहा थायो आदसा दे नायगासिनो ना आङो नायगासिनो दङ दसे रायलायनोसै नोंजों ओमफ्राय दुगैनोसै थांनोसै अमाजोंनो जानांसिगोनदां मारैबा जाबायहाय आंना फुला खोन्थाहरबायनो माथो नों माला खोन्थाखो बिबोनाङालाय नों मा खालामो होनना आं सोंदोंमोन मानो खोन्थाहराखैथ' आदसा बे माबाखौ रङियाखौ खोन्थाबाय औ ओहो रङियाथ' नङा नोंसिना गरेस्वरमोन ना गरेस्वर गुजरात रिलायन्स माबाया एनिमेलाव थायो दा होमबा गुजरातआवसो आरोना दे टाइम मोनदों नामा होमब्ला बाजैजों रायलायनो
टाइम मोनदोंना मानो रानलांखो नै आंना स्नेपफ्लाना सुथि आदसा बिराद बोरैबा जाबायहाय आंना मेलेमा दिनै सानदेआबो बावलायलांबायसो आरोना ओंखायनोथ' बाजैजों रायज्लायनो मोनदों आरोना आरो दिनैसो फार्स्ट टाइम आंबो लाइभआव फैयानो फ्रायानो ओमफ्राय मैया ओरैनो दसे फैज्रांदोंमोन आरो ओमफ्राय नै दा दसे रायज्लायनो होननानै न'आव माब्ला फैगोन होनबा अमा लायनोसै नामा अमा जाया दे होमबालाय दे आं मेफोरावसो थांसिगोन आयु एफा गोबाव सेप्तेम्बर दासो सेप्तेम्बर जादों सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे वाव 9 मास थैगोनसो बावखुंग्रि गाखोनो फैदो एप्रिलाव जोंनियाव बावखुंग्रि हाजो एफा गोबाव मानो थानो हेल' बिबोनाङा दिनैसो आंनि ब्लगखौ नायदों नामा माने दिनैसो फार्स्ट टाइमबो लाइभआव जेनेबा आंनि ब्लगफोरखौ नायना नायाथाय एसे खोन्थाहरदो दे मोजांसो आदसा बेखौनो राननानै फैनांगौ जायोना उफाय गैया माथो खालामनो बेसे गोबाव जाखो नोङो गुजरातआव गरम आदसा सर्ट भिडिअ मोसानोबो रोङा ओरैनो टाइम पास आगारलाबायो आरोना आङो चेनेल खुलिनाय हिसाबै आरो जेनेबा न' एक्टिं जेबो एक्टिं गैया जेबो रोङा ओरैनो गोसो जाबा खालामलाबायो आरो टाइम पासनि होननानै देनां नायनो होननानै जायो जेबो नङासो न' जि जारला मोसानो रोंनाय जानांगौहाय एसेब्लाबो ओमफ्राय मोसानो रोंद्रायाना आङो ओंखायनो माब्लानिफ्राय नायनाय लाजिबायसो आं
बिबोनाङा माब्लानिफ्राय नायसननायहाय नोंखौ आगोलनो साबसक्राइब खालामखानाय दंखायो बेसे आगोलथाय मा होनो ओरै अदालगुरि टंला नोंसिनि खाथि जायो ने? औ बे मा होनो टंला ओरै साइड मा जायगाथाय मिथिलाहाय आं सासे नोंदानि लोगो दङ बेवहाय बिस्राबो लिंहरबाय थायो आरो न'निनावबो गैया थांनाय जाया दिनैसिमबो नों फैबासो थांनांसिगोन नामा नोंखौ लानानै बेरायनोसै ओमफ्राय औ नों दा फैबा थांनो सानो ओमफ्रायहाय बोरैबा बोरैबा मिलाया आरोना माबा बेबो बिजियावसो मोनफैफ्लाङो एबार एगजाम जोब्बा नायनि र' एगजामाबो जाथारनोसै गथ'फोरना बाराव था दहाय लाइन गैयामोन मिथिबाय आदाया सुटि मोनाखै ना मा औ फैगासिनो बियो सेप्तेम्बरावनो फुजा मोनफैसिगोन 6 मान्थानो जासिगोनानो गोबाव जाबाय नोंहा बे गुजरातआव बेसे गोबाव जाखो बिबोनाङा थाहैनाया थाब थाब सुटि मोनखायो मालाय औ 3 मासल'सो मोनो सुटिखौथ' ओमफ्राय दाखालिहाय 2 मास एकदम लाखाबाय नालाय 1 मासल'सै थ' बेखौ राननानै फैयाबानो उफाय जादों आरोखि ओंखायनो फिसालाया सोंदों बिफानि सुटिखौ दिनै सासे सुटियाव फैदों आरो ना थ' बेनिखायनो नैबे मेथाइखौ मोनजादों आरो ना दिनै फैदों माने जोंनाव थायो नालाय भारा बिस्रा आर्मि आरो बेबो दिनै सफैबाय बेहा आं एनिमेलाव मावनाया 2 बोसोर जाबाय आच्छा दे फैनो लुगैया नामा एफा गोबाव गोबाव थानांगौ जे लुगैयो मा खालामनो उफाय गैया औ उफाय गैयाथ' आरो ओमफ्राय जोंना दहाय फिसाजोआ बै बिस्रा फैबायना सासे सुटियाव दा खिन्थानाय आरोना बे फैनाय लोगो लोगो बोरैबा जाबाय जोंना बाबाया माला फैगोन होननानै मालायनि बिफाखौ फैनाय नुबायबा गोसोम गोसोम मालाय अबेया बे गोसोम गोसोम केकनि बियो सिंनिथ' औ प्राइभेटसो अब्लाबोथ' जेनेबा जेबो नङा प्राइभेटब्लाबो मोनसे जब होनना सान
रानिया ना मा औ औ रानियानो मालायनि बिफा फैनाय नुबाय नालाय आंना बाबाया माला सफैबावगोन जाबाय आरो दिनै एकदम फरायनायानो जायासै आरोना बिस्राबो गावजों समान गथ' दङ आरो एखे क्लास बिस्राबो गेटआव थांलाय फैलाय नाहैगासिनो लेखा फरायनाया दिनै हुलुस थुलुस आरोना जाखायासै बिदि जै नुनाय लोगो लोगो गाबो गावनि बिफाखौसो गोसोखांबाय माला सफैबावगोन होननानै जारलाथार जै बिफा फैबाय 24 घन्टाबो बिफाजों थाबाय थागोन आरोखि ना बियो सिगांनिफ्रायनो बिदि हेबिट सानदे टाइम मोनो आरोना बेबो नाङा नों सम सम होयो ना मा नोंखौ दिनैसो बिहोनाय औ आं माने सिगाङाव होयोमोन ओमफ्राय टाइमानो मिलाया ओंखायनो आङो फैनाय जाया आरोना बिदिनो सानदेबाबो नै गथ'फोरा एसे नायो न'आव थानाय जायो नालाय बेखायनो नाजागोन आंबो माने होनोहाय आरोना नोंबो फैबानो जाबाय आरोना रायज्लायनो आंहा ओरै सानजाहा बेरायहैनांगौनि खोथा दं औ जाबाय जानायाथ' ओमफ्राय आङो बारा बिदिनो सर्ट भिडिअ'ल' होनाय जायो सर्ट भिडिअ'आव बारा एथबां मानि माबा गैयाना प्रफिट गैया ओमफ्राय लं भिडिअ'फोरबाबो जोंनिखौ नायनो नागिरा ना मालाय बायदिसिना भाइरेल जानाय एसे गन्डगल बेफोरखौसो मोजां मोनो थ' आङो बिदिखौ मोजां मोना जेनेबा आरो आं बिदि लाबोनो रोङा नालाय जास्ट फेमिलि नालाय फेमिलि ब्लग भिडिअ लाबोयो बिदि आरो ओमफ्राय बिदिखौथ' मालाय खायसे बायदिया मोजां मोना बायदिसिना भाइरेल जानाय नांलायनाय इफोरखौसो बयबो नायखायो ओंखायनो बारा भिउस जाया आरोना जेबो नङा आंना आर्निंनि थाखाय नंखाया जास्ट माने मेम'रि हिसाबै लाखिनो थाखायसो आङो खालामखादोंबोमोन नालाय ओमफ्राय दा बिदिनो मनिटाइसबो जालांबाय मालांबाय नङालाय आं बुजियासै कुसुम आरो निथु जिरिना क'क्राझारनि बे निथु एक्ट्रेसआ ना मोनखौ सिनायो नामा होनदों कुसुम मोनथिला दे आं निथुआ बे फुराना एक्ट्रेस ना आब' निथु बै माबा गोनाङा जिम गोनाङा ना अबे सासेखौ होनखोथाय इउटुब चेनेल दं बिसोरनियाबो आदसा कुसुम बा मा लिरो मोनथिला आं सानदों निथु एक्ट्रेसखौसो नामा सानदां आं सिनायासै नायगोन दे आं नायगोन कुसुम नार्जारि आदसा दे सार्च खालामनानै नायगोन आं ओमफ्राय मा नों सिनायो इसोरखौ आदसा औ जसिला ना औ नायोथ' आं बिनिखौ बिहाबो माबा हासबेन्डआ डिफेन्सआव मावो ना
आदसा औ औ नैबे आब' जसिलाया माने क'क्राझारनि आंना ओरै साइदाव आरोना ओरै मा होनो फुजि एक्ट्रिस लिंसार एक्टर खाथि खाथियावनो खाथियावनो जायो आरो जेराव लिंसार थायो एकदम जोंनि खाथियाव आरो लिंसार थानाया आरोना माब्लाबा लेंहरगोन र' लिंसारखौ जोंहानाव बेरायनो नोंदाया लेंहरनो होनबाय थायो आरो लिंसारजों मालाबा आराम रायज्लायगोन होननानैहाय लोगो मोननो नागिरा मालाय सुटिं थायो बहाबा बहाबा न'आवनो थानाय जाया बिमाल'सो थानाय जायो बिस्रा बिबोनाङा सानदे सानदेबा टाइम मोनो ना जेनेबा लाइभआव फैनो ना एनि जेनेबा टाइमथ' थागोन नोंसिना फ्रि टाइम औ आंबो फिक्स टाइम होनो हाया जेनेबा लाइभआव फैनायफोरखौ आरो ना माने दाथ' आरो नै एगजाम जानोसै फैनायानो जानाय नङा नामाथाय दोनथ'नोसै नामा बिबोनां एसे आंबो एसे दुगैनोसै दुगैनानै फ्रेस जाना बेदर लायनोसै दाउसो जानो होनबाय दाउबाबो माबाखौसो लायनाय जासिगोन आं ब्रयलार बे फुजिनि खाथियाव फानो नालाय ओंखायनो बेयाव खमबो मोनो माबा फवा 60निनो मोनो आरोना नङाबाथ' बै टाउनफ्राव थाङोब्ला 90 80 लायो फवायाव लाइभआव मोनाबिलिया गिदिंबानो आदसा मोनाबिलियाव आरोना मोनाबिलिफ्रावबो फैजाला जोंहा मानो होनब्ला स्टाडि टाइम जायो सानैनिबो नोंजों रायज्लायनानै बिराद मोजां मोनबाय बिबोनां दा ओमफ्राय नै दोनथ'नो औ दे बिबोनां दे मोजाङै थाबानो जाबाय आरोना दे होमबा दोनथ'नोसै दे बाय बाय